हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि दिनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै जोङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय। नै दिनैनि भिडिअआव जोङो बिराद देलाय मालाय जिरिसनाजों आंजों। ओमफ्राय दिनै जों देलायनायनि जाहोनानो जाहैबाय जोङो दिनै जिरिसनानि मोखांखौ देखायनो नागिरबाय आरोना। गोबाङानो कमेन्टआव बुंहरबाय थादोंमोन आब' जिरिसनानि मोखांखौ देखायदो नायनो लुगैथारबाय माला देखायगोन ओरिगोन बेफोरबायदि बुंहरबाय थादोंमोन। ओमफ्रायो जोंहा बुंखादोंमोन नालाय गोदान बोसोर जानुवारियाव देखायगोन होननानै बुंखादोंमोन। ओमफ्रायथ' जानुवारिया जाबाय नालाय ओमफ्राय जोंहा जिरिसनानि मोखांखौ बुंनाय बादियै जोङो देखायनो होननानै लाबाय। भिडिअ लानो होननानै एसे देलायनानै दङ जोङो। जिरिसनायासो लाजागोन ना लाजायाथाय ओरैनोथ' नै देलायनानै दङ आरो। ओमफ्राय दा जिरिसनाखौ बेसे मान्थ जाखो बेखौ सोंहरबाय थायो। बेखौबो जोङो खोन्थानाय जायाखै। ओमफ्राय दिनै खोन्थानोसै जोंहा जिरिसनाया दायो 2.5 मास एसे बारबाय आरो 3 मास जाथारसिगोन। जानुवारिनि 11 तारिखआवहाय 3 मास जागोन आरो। जाहा जिरिसनाया दुर्गा फुजायाव जादोंमोन अक्ट'बरनि 11 तारिखआव जादोंमोन। ओरैनोथ' अक्ट'बरनि 14 तारिखआव जोङो लादोंमोन आरो तारिखखौ। नाथायबा जोंनि तारिख लानाय बायदि जाहैयासै। बियो इसोरनि लिरनाय मथेसो जायो नालाय। ओमफ्राय जाहा जिरिसनाया अक्ट'बरनि 11 तारिखआव जाबाय आरो इमारजेन्सि। ओमफ्राय दा जानुवारिनि 11 तारिख मोनबाथाय जाहा जिरिसनाया 3 मास ग्रोब जासिगोन आरो। ओमफ्राय दायो 2.5 मास एसे बारबाय। 2.5 मास एसे बारनायावनो जोङो जाहा जिरिसनानि मोखांखौ बोसोर गोदाननि नामावहाय देखायनोसै। ओमफ्राय दा मोखां देखायनायनि सिगाङावनो एसे बुंग्रोखानोसै आरोना। बिराद उन्दै मानसि नालाय सोरबा नायनानै बायदिसिना कमेन्ट लिरनो हागौ। बिनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना बयबो जाहा जिरिसनानि मोखांखौ नायनानै मोजां कमेन्ट लिरगोन बेखौनो आसा खालामदों आरोना जोङो। ओमफ्रायो उन्दै समावहाय मोखांफोरा माने बिराद सोलाय सोल' जालांबाय थायोनो। जाहा जिरिसनायाबो उन्दैनिफ्राय दासिम बिराद सोलायबोगासिनो दङ। महराबो सोलायबोगासिनो दङ। कालाराबो बिदिनो सोलाय सोल' जाबाय थायो आरोना। मालाबा एसे गुफुर मालाबा एसे गोसोम बेफोरो नेचारेलनो आरो माने जाखायोनो। आंबो मोनथियामोन आरो। ओमफ्राय दा जोंहा जिरिसनायाबो बेबायदिनो जाबोगासिनो दङ। ओमफ्राय जोङो जिरिसनानि मोखांखौ बै जोनोम जागोदाननिफ्रायनो भिडिअ फिसा लाना दोनदो नालाय। ओमफ्राय बिनिफ्रायनो होबोगोन आरो जोङो दिनैसिम जाहा जिरिसनाया बेसेबां चेन्ज जाबोदों बेखौ एसे देखायबोगोन आरो। ओमफ्रायो आइया मामा जना टिक टिक ओमफ्राय मायाबा बुंनो नागिरदोंमोन आं बावगारलायबाय जिरिसनाखौ एदावनानै। मामा सना माइन' मामा सना मेमेखौ फैबाय मामाया दिमुथु माखौबा बुंबा बुंलाय आं गोसोखांहरनोनो हाला। मा रायलायनो नागिरदों नोंबा बावब्रबबाय। माने भिडिअखौ लाखानानै दोनदो नालाय। ओमफ्रायो मालाबा सप्तासेयाव लानाय मालाबा मास मोनसेयाव लानाय मालाबा मास मोननैदो लानाय बिदि नालाय भिडिअआ। ओमफ्राय बेखौ खोन्थाबाय थाया आरो। भिडिअखौ डाइरेक्ट देखायगोन। ओमफ्राय देखायनानै बे भिडिअआ मालानिमोन मास मोननैनि ना मास मोनथामथ' ना मास मोननैनि ना मास मोनसेनिमोन बेफोरखौ लिरना होखालांबाय थागोन आरोना। जेबो रायलायलायला आरो। भिडिअआव फिसा रायलायखानाय दङ हबेयावबा ओमफ्राय हबेयावबा गैया। जिखिजाया मिउजिकफोर ओरै दामना होगोन आरोना। ओमफ्राय जाहा जिरिसनाखौ जायफोरा नायनो लुगैदो होनदोंमोन नोंथांमोना दिनै नायजेनदो। ओमफ्राय दिनैनिफ्राय गोदान ब्लगावहाय जाहा जिरिसनायाबो मोखां देखाय फैबाय थासिगोन आरोना। न' माइनाव न' आब' आदै मादै आनै गासैजोंबो नायजानोसैना जाहा जिरिसनाया। ओमफ्रायो मोखां देखायनायनि सिगाङावनो जाहा मुथुआ माखौबा बुंगोन नामाथाय जिखिजाया आं मुथुनो हगारनानै होबाय। जाहा जिरिसनाया एसे खायथो मायथो एसे उखैनायनि लामायाव फैबाय माने जाहा जिरिसनाया। खुलुमबाय बयनिसिमबो आरो दे बुं आं उनथि थागोन। माने जोंहा जिरिसनानि मोखांखौ देखायनायजों लोगोसे जोङो दिनैनो बयनिसिमबो गोदान बोसोर इंराजि गोदान बोसोर 2025 मायथाइनि गाहाम हामग्लायनायखौ जोंनि दिनस्रि फुंखा इउटुब चेनेलनिफ्राय नोंथांमोन बयनिसिमबो बावहरखानाय थाबाय आरो।
जिरिसनानि मोखां देखायनायजोंनो लोगोसे नङा होमबा औ हेपि निउ इयार हेपि निउ इयार 2025 लोगोफोर हेपि निउ औ इयार गोदान बोसोराव जाहाथे बयबो मोजाङै मोजां रंजालायनो हायो जाहाथे जेबो खैदां खैफोद दुखु दाहा बेफोराव गोग्लैनो गोनां जाया बिनि थाखाय जोङो दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलनि जानानै आफा इसोर अबंलावरिनिसिम आरज गाबनानै नोंथांमोन होनाय जाबाय बयनिबो थाखाय आरज गाबनाय थाबाय आरो 2024 जेरैबायदि मोजां मोजां बारलांदोंमोन 2025आबो बेबायदिनो मोजां मोजां बारलांथोसै आरोना न' ओमफ्रायथ' मा रायज्लायबावनो जाहा जिरिसनायाबो एसे खायसोमासो जाबाय गाइखेर एसे फैबाय उखैनाय बायदि मोनदों आङो ओरैनोथ' बिराद कुइसनफोर दंमोन कुइसननि एन्सारखौथ' दिनै होथ'नो हानाय नंला मालाबा होसिगोन आरोना कुइसननि एन्सारखौ माबाया भिडिअ'आ जिरिसनानि मोखाङा फार्स्ट हस्पिटालनिफ्राय फैसिगोन आरोना फायजेनसिगोन हस्पिटालनिफ्राय फायजेननानै दिनैसिम जिरिसनानि महरा बेसेबां चेन्ज जाबोखो बेखौ नुसिगोन आरो ओमफ्राय माबा मोनसे खोथा बुंबावनोसै आङो सोरबा कमेन्टआव बिराद बुंहरबाय थादोंमोन आरो दाबो देखाया देखायदो मालायफोरालाय माथो दसेनो देखायो नोंस्रालाय मानो देखायाखै नोंसानि ब्लग भिडिअखौ नायलाहाय आङो दाबो देखायारि होननानै बुंलायलायदोंमोन आरोना बिनि थाखाय नोंथांमोना माने बुंनाय मथे भिडिअखौ मोनैनि थाखाय सरि आरोना जोंबो जानुवारियाव बोसोर गोदानाव खालामनो होननानै नेबाय थाबाय नालाय बेनिखायनो नोंथांमोननि कमेन्ट बायदिहाय जोङो भिडिअखौ बानायनो हायासै नोंथांमोनाबो एसे नेथ'नांबाय दिनैसो खालामनाय जाबाय सरि आरो बेनि थाखाय ओमफ्राय जों दायो जिरिसनानि मोखांखौ देखायलांसै थुदो बिदिबालाय जायफोरा जिरिसनानि मोखांखौ नायनो होननानै नेनानै दङमोन जिरिसनाजों आंजों देखायलांसै जिरिसनानि मोखांखौ नायनायजों लोगोसे अनजिसनानि मोखांखौबो नायलांदो जिरिसना बिमानि मोखांखौ ना मा बुङो न' जोंना माइनाव न' थौ होमबालाय थुदो उदै Iya. Mama, Jeerisona, Mama. Ayo, masih untuk Mama sana. Kalau bicara dengan Mama, sini. Jeerisona. Bum bum bum. Bum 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 bum. Sana Jeerisona. Hai. Jeerisona. Pai. Poi, tu na pa.